Hey, yo. Ayo si kela neng ni be mohor Gosa neng dong bela instan yai di hor Nai bayang tagu mensan are hor Insta ko hor abla Facebook ko hor Sebla kole zawang haboi jen bah Nu deng mensa se yang si kela safa Lege au dong omon bi jeng bi fa Nu nanai bung prang bayang kulum baya fa Raga jeng bi fa ya hobai dana Kau laya se ang na zabai goza Kau lai goza zababe jeng to nagara Sikla edau naya lai jeng ni hudaka खोनासंदो सेंग्राफोर नोंसोर मानो बुजि रोङा सिख्ला मोनबा नोंसोर माथो लोगोबाबो सिनाय रोङा दानि जुगनि सेंग्रा नोंसोर फरायनायावथ' गैया बैसोआनो जास्लाब मोना बाइक नोंसोर बिग्रा टाइम जाब्ला डेलि साला गान्जा नोंसोर सोबग्रा बिमा बिफानि थाखा नोंसोर बारा उराय होग्रा गिदिरफोरनि बोसोन नोंसिनि खोमायाव एसेबो हाबा हनै माथो गिदिर उन्दै नोंसोरखौ रावबो मोजां बुङा मुगायानो सोलायलांबाय माथो फारि फारि खोमसिनि बे लामाजों थाङो लारि लारि मुगायानो थिनबाय थांनो लामाजोंनो गाज्रि हाया बायनो सिगारेट सोबो नोङो बिरि एडिक्ट नोङो drugs ni आरो जेब्ला मोना drugs अब्ला जायो नोङो crazy जायला जायदा खानाय लानाय बुङो नोंखौ साप्रि ब्र नों एसे सोलाय आखला नोंनि गाज्रि yo फंनैसो खोथा बुंनि आं फंबाय उन्दैसो नों दाबो साननानै नों नाय बिमा बिफानि सायाव जानानै देरनाय एटिट्युडनिल' नोंनि स्टेटास होनाय उन्दैनिफ्रायनो आं देरबोनानै दासो खर'आ आंनिया गला जाबाय सानै सानैनो आं सानब्रेफ्रांना दाना जानानै थासै आं जौजोंनो हाय बैसोआवथ' आङो 18निल' थेवबो साननायफ्रा आंनिया जाजोबो राइट संसाराव साग्लोबबाय गोसोम जोमै हनै गावजों गाव माथो बुलाय सोलाय फ्रीस्टाइल बिटजों खनबाय आं रेप बिटआ जादों GTA ट्रेक फोथायाबा नोंसोर खालामहै चेक ओइ सिख्लाफोर नोंसोर खोनासंना ला जावनोथ' हायो आं गोबां बाथ्रा जावब्लाबो लाब गैया नोंसोरखौ साला असाइसका महरा नुखाथारो गावखौनो सानोल' एक्ट्रिस नोङो महरखौ लाना नों देखायनाङा नोंसोरखौ नायनानै बिब्दि नुवा रिल्सनि थाखाय नोंसोर गानोल' ब्रा